थांदो बैयाव पिकनिक जानाय नायनो थांदों जों नारेंगुरियाव दा नोंथांमोना नायबा थाबानो जाबाय लकेसनखौ मा ओरैबायदि जादों ओरैबायदि मानसि जादों थांलाय फैलाय माने लामायानो एरैनो मानसि गैया दा नोंथांमोना नायलांबायल' था ब्रेक गारिखौ लाब्रा लेट्स गो ना मा होनदों नोंथांमोना दा गारिखौबो नायनो हागोन ओरैबायदि दामिनि गारि फैदों नोंथांमोनाबो नायफैनानै इन्टारेस्ट खालामफै एसे बोसोर गोदाननि ओरैबायदि मोजां सिख्लाफोर फैयो ओरैबायदि माने गारि नायलांबाय थानांबाय आरो ना नायलांबाय थाबासो मिथिगोन आरो ना ओरैबायदि नायलांबाल' था नोंथांमोना बे दोनथ'नो खोमालै साइकेलखौ बेयाव हाबैनो इयाव फाला हाबनो जायो हेलौ मानसाव दावराव नायबाय दं दावराव नायदो पिकक नायनोबा फै नायनोबा फै अयथासार आरो दावराय नायदोलै नैयाव माबायाव गांसो फुवारनांगौमोनलाय काउन्सिलाव सेकेन्ड गेट मोजां होसोलायदो नोंथांमोनाबो फै इजे देखायब्रा इजे देखाय जाना इजे देखाय फै नोंथांमोनाबो जोंनि बे मानास नारेंगुरियाव जोबोर मोजां दावराय ओंखारदों इसोरासो साखि माने आदार होखादो खोमालै बथ'यावनोथ' फैदो जों दा माबायाव दं आरो दा नोंथांमोना मिथियाखैबो जानो हागौ जों अबे लकेसनाव दं जों दा सेकेन्ड गेटआव दं नारेंगुरि मोनसिगोन थांसिगोन दैमायाव नायनो नागिरदों माबायदि सिख्लाफोर फैदों बेखौ एसे नायनोसै आरो थारमाने होगोनबो खोमायो ना नायनोमोन नै बखिग्रा जोंना नाम्बार 1 हाय नमस्ते बे थांसै फै बिराद मानसि आरोना जानुवारि बायागौ मानि अयथासार मानसि फेब्रुवारियालागै जायो खोमा ना खानांगौ फेब्रुवारि जोबखासै नालाय आरो फैबाय थासिगोन दा जाबाय दे 300 मिलियन अबाव थांगोन दा नारेंगुरि 300 मिलियन ना नारेंगुरि थांगोन दा अबाव नों लाबाय दं दा नारेंगुरियाव थांदो ओरै राइट साइडजों नोंथांमोना न'आव थांनानै गारि खारदो गारि नायहाला जों दा नै थांबाय दं नारेंगुरि फारसे मोनथारसिगोन बारा सार गारि आरो ना लोगोफोर नै ओरैनो होनदोलै ओरैबायदि गारि माने साइकेलफोरजों फैनो लासिं मोनलायो आरो ना ओरैनो बिराद खस्थ' माने बोरै फै जायगायाव फाइनालि जों दा नारेंगुरियाव मोनफैयो आरो ना नै पिकनिक जाग्राफ्रा बैयावसो दं आरो ना लोगोफोर नुहुरख'वा माने मोनाबायबो ना इसे इ जाबाय नारेंगुरि दैमा मानासजों नांजाबनाय मा एसे लेटलै फुरा फिलाप नुहुरदों आरो ना नों खेबनो नायखो नुराखै बुंखाबाय आङो दा ओमफ्राय फाइनालि इयाव थांनानै एसे खिथिबावनोसै आरोलै दाथ' एसे गोजान नुहुरखायाना हा बरिं फटाफट बुंना होनांगौ हैद इयाव आमखा जा होनदों होननानै मारै खाजों लानो बुखिनायाव फाइनालि जों दा गेट जा हाबसिगोन लोगोफोर नै जाबाय गेट इयाव माबा टिकेट नामा दानलायनांगौ खोमालै लोगोफोर ब्रेक गैयालै आंना ओइथ' थांगोन नामा इजा फै थांसै फै थांगोनब्रा ना थांगोनबाथ' बेखौनोथ' थांगोनब्रा र' साइकेल मारिनां थाङा बेनि थ' थामसालि फै नैयाव माबाफोर बायफैदोब्रा नैबे माबा टफि माथो टफि फैगोन टफि बाया टफि लादो नोंसोर एख' बायाबोबा टफिया एसे साफा लोगोफोर नै दा जों माने एकदमबारे गेजेराव हाबथारबाय आरोना नायलांबाय थादो भिडिअखौ फैदो थांला ना लाजिबाय
Aku dah berapa? Nanti kau berapa? Nanti kita untuk alam, tak jaga. सफैबाय मारा नैखे बायदोब्रा नै लाब दंबावलायसो माथो बै नोंथांमोननो माबा मोनसे नांगौबाथाय लांफैनो हागोन बायनो हागोन नैयाव मोनगोन आरोना ओमफ्राय लानोबा खाना जानो हागोन दुगैनो हागोन ओमफ्राय मोजां मोजां सिख्लाफोरजों बेराय साफा साफाखा आरोना टफियाबो नै गथ'नि नांगौ ना गेदेरनि नांगौ ना नै मा दं नोंथांमोना फुल नांगौबा फुल लांनो हागोन माने गोसोथोनायफोरनो माने होनोबाबो इयाव मोनगोन आरोखि नोंथांमोना नोंथांमोना माने गोसोथोनाय गोनां सोरबा फैबाथाय माने इनिफ्रायनो रसखौ लानो हाबाय ओमफ्राय एबाजिनो ओमफ्राय प्रप'जखौबो होनो हाबाय आरो मा जातनि माबा नांगौ फुल नांगौ गासिखौबो मोनखाजोबो आरो थारमाने नोंथांमोनाथ' आं फोरोंलायनांला जेनेबा मा बिबारा मायाव उदायो नोंथांमोनानो माने मिथिखासिगोन बेखौ लाभ खालामग्रा माखा गारियानो गारि अयथासार गारि आरोना ओरैबायदि माने दासो बासो थांनाया माने थाथाब्ला हरबाय माने लोगोसे माने गलाब बिबार माबाखौबो रसखौबो माने जासिहरबायमोन आरो जोंनो ओमफ्य दा माब्रै मालाय बास खारबाय थानाय समावथ' जोंथ' लायनो हायाना नोंथांमोना नै आपेल जानोबा आपेलबो लानो हागोन नै बरिया नोंथांमोना खमला जानो गोसोबा खमलाबो जानो हागोन माबा जानो हागोन अनेक टफि नांगौबा टफि मोनगोन दै लोंनोबा दै लोंनो हागोन आरो जिपसि बेरायनोबा नै जिपसिबो दं जिपसिजों बेरायनो हायो बारानो आरोना दामा 2000 आरो नोंथांमोना नाव गाखोनो गोसो जादोंबा नावआवबो गाखोनो हायो ओमफ्राय जों दा ओंखारबोबाय पिकनिक प्लेसनिफ्राय पिकनिक स्पटनिफ्राय थांनोसै लोगोफोर थांगोन ना थांथ'वा थांसै अखियांगोन एबार बुरजा थाङो मानसिफोरा लाइनजो नामा फैदोलै बेरायनो आखलनिया UIWM ना मा बोरै होनोमोन थांनोसै लोगोफोर थांसै ओंखारबोबाय जों बै ओंखारबोबाय आरोना बै ओंखारबोबाय ओमफ्राय दा न'आव थांसै मोनाबायबो ना नोंसोरबो बेरायनोबा फैनो हागोन लोगोफोर बेरायफैबानो जाबाय गैयालै 12 GBसोखाय आं एक्सट्रा 12 GB सोयोलां ओमफ्राय मा होनबावनो आरोलायना ओइ गारि फैदोलै गारि फैदो थांबाय लोगोफोर थांबाय नै मानासनि गेटखौ सेकेन्ड गेटखौ बारबोबाय जोङो दा थांनोसै गावबा गाव न'आव गारिफोरखौ सुना दोननो खिथादोंमोन आङो इयावसो लाना दोनफैलायबायलै दा बायदेव बेफोरबायदि गंसे लाफ्लांबायनो हायोबा ओरैनो लाबथिंबाय थागोनलां बे सापात बागाना मोनानायजों नुबांलादो लोगोफोर दहाय आरो फैनायाव लाफ्लाङासै ना मोनाद्रायबाय आरो साइकेलजोंबो एसे मोजां जायो माथो ना ब्लग लानो ओइ बया लाजियासला नोङो